ये देख मेरा घर। हाँ बस बोलो, कुछ बोलना चाहता है क्या? बोलो, कुछ बोलेगा तो बोल। क्या बोलना है? Oh my God, Nandi Hills ni semena जाएगा ऐसा नहीं दे छुपी पाए। देख मेरा दोस्त लोग देख सकते हैं आप लोग। चलो कैसे आगे बढ़ो। Nandi Hills छुपी भाई सोनी गिरे थार होने जो है। वाव व्यू सुनाई दे वैसे समायना ओरैबायदि समायना रमायना बार नांदों लोगोफोर। देख इस सीमा के ना मेरे को कुत्ता जैसा लगा के लेके आया था। ओ माय गॉड देख नहीं हागे नहीं खाऊं ना। ओ कैसा बाबू तो कुछ देखने नहीं रहा अभी। ओ माय गॉड ऐसा व्यूज जिंदगी में पहले बार देख रहा हूँ यार। आज है फर्स्ट टाइम बेबायदि समायना रमायना जायगाखौ नुदों आरोना। बेवहाय फैनानैहाय नोंथांमोना नायनो हागोन। वाव ओरैबायदि खारखोबोबाय जों नैबे भिउसखौहाय हमनो थाखाय आरोना। नायलांनो हागोन नोंथांमोना। ओ माय गॉड सिमां थोड़ा मेरे को लेना। ओके इतना हवा है ना गाइस। वाव थैंक यू गाइस। दे नोंथांमोनाबो मालाबा नायफैनो हागोन नाइनदि हिल्सआवहाय फैनानैहाय। ओरैबायदि मेंबोबाय आरोना जों हाजो गाखोनानैहाय। फोरबोनि सोरजिया बेसे समायना लोगोफोर ना। नै बेसेबां समायना सोरजिदों इसोरा। बेफोरबायदि समायना रमायना जायगाखौ इसोरा जोंनो लागै थानो थाखाय थाम थिम खालामना होदों लोगोफोर। बैयावहाय लोगोआ फट' लानो थाखाय आंखौहाय लिंहरगासिनो दं। आरो बिथांखौहाय मोननैसो फट' क्लिक खालामना होनो थांगासिनो आङो। इसोरनि सोरजिया बेसे समायना ना रावबो बुंस' हाया लोगोफोर। फैनो गोबाव समनिफ्रायनो जोङो आसा मिजिं खालामनानै थाबाय थादोंमोन। अ ब्रो कैसा है? अच्छा है। आज पहले बार आया ना? पहले बार आया। क्या भी है? बीच कैसे लगा आपको? 20 मार्च है ना? हाँ। अच्छा क्या बोलेगा और कुछ बोलना चाहता है क्या? हाँ ऊपर है ना हवा बहुत लग रहा है हम लोग को। सांस लेने में थोड़ा प्रॉब्लम हो रहा है। देख आप लोग देख सकते हैं इधर पीछे से ये कितना अच्छा है, कितना मौसम है यार गाइस देख सकता है। लोगोफोर नायलांदो इसोरनि सोरजिया बेसे समायना ना। बेबायदि समायना रमायना जायगायाव फैनानै बिराद गोजोननाय मोनदों गोसोखौहाय। वाव ला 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 जोंनि सोरजिया बेसे समायना। ओरैहाय मोजां नुयोबा दे आंखौ ओरैनिफ्राय खेबना ला। वाव गाइसमोन इसोरनि सोरजिखौ नायदो बेसे समायना। बेबायदि समायना रमायना जायगायाव थानो मोननानै बिराद गोसोआव प्राउड फिल खालामदों आरोना। गोजोननाय एबा दुगा बेफोरबायदि गोसोआ देरगानाय मोनदों। गोजौआवहाय फैनानै गोबां बार नांनायखौ जोङो मोननो हादों आरोना। जोङो टटेल 6 मेम्बार फैदों बेवहाय नोंथांमोनाव नायलांनो हागोन। दे फट' खेबा ला। वाह उड़ा देगा क्या हवा मेरे को। नाय भिउसखौहाय नोंथांमोना नायनानै एन्जय लानो हागोन। ओरैहाय नै ओरैबायदि मोजां भिउसआ। औ लांनो हागोन नोंथांमोना। नाइनदि हिल्सआवहाय दंफैयो जों। देख वाव ओरैबायदि समायना भिउसआ। नाइनदि हिल्सनि भिउस गाइसमोन नायलांनो हागोन। खैफोद आफोदाव लोगो नांगौ गोजोन न'खर दानो अनज्लायनाय नांगौ। नाथाय भिउसखौ लाङो बेयावहाय। निमाहा नांगौ
दिनैनि भिउसखौ मोजां मोनासै ना मारा सिमां मोननैसो शायरि बुंनो हागोन नामा हा नान्दी हिल्सनि भिउस गासिबो मोजां मोनदों जाफैनानैहाय वाह बै गाखोनो थांजागौमोन रा कौन से हम लोग आजा इधर से इधर रहेगा टेंशन मत ले क्यों नहीं होगा कैसा कर रहा है यार इधर हम पहले उधर से आना था वाह इधर चेंज हो सकता है ना बाथ्रायावनो नांज्लाय खमज्लाय बाथ्रायावनो अनज्लायनाय सैनो हायैयावनो हारसिं जायो कौन सुनने का भाई बाथ्रायावनो नांज्लाय खमज्लाय बाथ्रायावनो अनज्लायनाय सैनो हायैयावनो हारसिं जायो भाई जी खाना खाया monkey जी क्या खा रहा है अरे नहीं रहा गैया सुंथाब लामा देरहासार जानो जिउ लामाया गैया साया सायख्लुम जिरायनो दान्दिसे नायदो लोगोफोर नान्दी हिल्स सफैग्राफोरनि गारिया गारि पार्किं बे नान्दी हिल्सनि नायनो हागोन नोंथां दा जों खालामना बेनिखायनो खोना